नै थाइसे होफैलायबाय आसोला मोनजालायसै लोगोफोर ग्रेभि ओरैबायदि यामि गोथाव वाव मानसिफोराबो नुवाखै आरोना हाजिरा दोङो हाजिरा लोगोफोर हेलौ गाइस वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनो थालायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै जोंहा दिनै दाखालि हानाय माइखौ दिनै रोगागोन आरोना लोगोफोर बिनि थाखाय बिराद हाजिरा दङ आरोना दिनैबो ओमफ्राय नै आं दायो साहा हैनो थाखाय गाइखेर साहा फुदुंग्रोदो आरोना बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला चलो गाइस सकाव थांना फैग्रोबाय आं लोगोफोर बेफोरबायदि बोराय ड्रेसजोंनो थांनानै फैबाय आरोना सकाव माने आङो बेदर लायदोंमोन ओमफ्राय नै मिथाइबो लानानै फैफाबाय आरोना लोगोसे मिथाइयाबो माने अमा बेदर सिस्टेमसो आरोना लोगोफोर ओमफ्राय हाजिराफोरखौ बेखौनो होनोसै आरोना नै मिथाइया लोगोफोर मिथाइयाबो अमा बेदर बायदि आरोना नै ओमफ्राय आं बेखौनो लानानै फैबाय आरोना दिनै 30नि आरोना इयो 30 फिसाबाबो 30 लादो आरोना ओमफ्राय आङो साइकेल पार्किं खालामनायाव साइकेल स्टेन्ड मारिनो नागिरनायाव फैसा थाइबा मोनदों आरोना थाइबाखौ इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो न'आव लाबोनो बानानै इखौ लाना फैबाय आरोना गोरलै बायदि आं दा बेखौ जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेदरा नैबे मनायाव दङ आरोना नैयाव मनायाव माने बयलारसो जाना फैदों आङो सेरसे आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ गाइखेरा दहाय फुङाव फुदुंना दोननाया सामनि जालायदो आरोना लोगोफोर बिराद आरामनो आधा किल' गाइखेरखौ आं थारमाने फुदुंजोबखानोसै आरोना माने मानसियाबो एसे बुरजा नालाय आं दायो साहा लांग्रोनोसै लोगोफोर फुदुंगासिनो नै सिनि सापातानो सिनिया बेयाव दोङो ओमफ्राय सापातानो बियो आरोना लोगोफोर जि गलापि फुदुंबाय आरोना मबाइलाव बोरैबा थुङाजों लाबजों बोरैबा नुदो आरोना ओमफ्राय जि आराम जाखाबाय आरोना गलाप लाबनो बेसेबा गाइखेर गथा होबाय नालाय साहाखौ इसेल' फुदुंबाय नालाय आङो नानै एकदम माने गोमो जाजोबदो आरोना सापात बुरजा होबाय हाजिरा जेनेबा सासे सानै थाबाबो बिराद खस्थ' मोनो आरोना लोगोफोर बिराद मावनांगोन नालाय न'आव थानाय बांसिन खस्थ' आरोना दा न'आव रावबोआनो गैया स्रि स्राय आं हारसिं आरोना सेरेब लोंनायनि बेदर एवनांगोन मायबा बुट एवनांगोन ओंखाम संनांगोन ओंख्रि संनांगोन आयराम बेसेबा खस्थ' थेवब्लाबो मावनांसिगोन आरोना खस्थ'बाबो उपाय गैया लोगोफोर रावबो गैया बेसेबा डेन्जारनि जोम जायगा नै बिसिनाव गेट होथेनाय दङना नै ओमफ्राय आं इखिजा बोखारनो हायाखै आरोना ओमफ्राय हासबेन्डखौ लिंहरदो आङो लांफैनो ओमफ्राय दायो आङो नै टेटलायबो लादो ओमफ्राय बास्केटाव दङ आरोना नै काप खुरै माबा आरोना मिथाइ ओमफ्राय दायो आं थांग्रोबाय थानोसै आरोना लोगोफोर गाइसमोन इखिजा गेट होथेनाया नै बेयाव गेट दङ आरोना ओमफ्राय जोंहा ओइ ओरै गिदिंनासो थांनांगोन नालाय दाख्लै नोंथांमोना नुखादों ओमफ्राय नैयाव आङो माबा माबि लादो ओमफ्राय साखोनियाव लाबाय आरोना गुसुसो जासिगोन गाइखेरनि साहा थबनो गुसु लोगोफोर मोनफैबाय आं दायो फोथाराव केमेरामेनखौ लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय नै दायो आङो हैग्रोनोसै बैथिंजाय बखि दोङोबा मानसिफोराबो नुवाखै आरोना हाजिरा दोङो हाजिरा लोगोफोर बिनि थाखाय एकदम सकनिफ्राय तारातारि फैबाय आङो मावथि बायदि नुदोंना नुवाखै आंखौ बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा मावथि बायदि नुनो गाइखेरनि लोगोफोरनो थावानो एसे खम दङ आरोना आं थाव सोनो थांनि दायो पिम्पलाखौबो लाखाबाय थाव सोहैनोसै आङो थावा एसे खम जाना दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय थावखौ सोना लाग्रोनोसै आरोना बिराद सान्दुं गोसानै लोगोफोर नायलाय नै आंना गेन्दि फुला बिराद साफा बारदो आरोना दरखमखौ आं नोंथांमोननो दाहायफोर देखायसिगोन आरोना आं दायो नै न' सिङाव हाबफैबाय नायलाय लोगोफोर आंना टिबुला ओरैबायदि माबा जाजोबना दङ आरोना मुलि बथल मायबा बथल लोमजानानै दाखालि ओमफ्राय नै थावा इखिनि ओंखारदो आरोना 6 किल' बेसरनि थावा 4.5 किल' ओंखारदो आरोना नै 4.5 किल' थाव मैयासो फेरेददो जानाय लोगोफोर आं साहा होनानै दहायनो मोनफैदो आरोना ओमफ्राय नै माने आं साहा लोंनायखौ देखायबाय थानो हायासै आरोना माने सेंग्रा मानसि नालाय माने नुजानो बादों आरोना केमेरायाव बिनि थाखायनो आङो देखायासै आरोना लोगोफोर दायो आङो बेदर एवनो स्टार्ट खालामनोसै सेरेबजों जानो सफारिखौ एवग्रोनोसै आरोना थावखौ सोना लाखाबाय आं एसे खम सोबाय आरोना बारा बुरजा सोआसै लोगोफोर बेदरा नै ब्रयलार बेदरा आं लायदो आरोना थांनानै हारसिंनो स'आव थानायखाय भिडिअ बानायबाय थानो हायासै आरोना सेरेबजों जायोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सुपारिखौ बासिनोसै सुपारि माने सुपारिथ' गैखाया मोजां गोजासो ओमफ्राय हाराबो मोनफा मोननै थायोना ओमफ्राय आं एवना होनसै आरोना सेरेबजों जाथोंसै ओमफ्राय माबा हान्थुबो फैलायलायदोसो बेदर मोजाङावनो हान्थु फैलायदो आरोना ओमफ्राय बिग्ला बुग्लुफोरखौ एवना होनसै आं सेरेबजों हाजिरा लोगोफोर आं दायो साराय जाननानै लाबाय ओमफ्राय पियासखौबो हानानै लाखाबाय दरनैल' हाबाय आरोना फ्राय एवगोन आं नै इखिनिल' एवगोन आरोना नै एसेल' एवगोन आं सेरेब लोंनो थाखाय सानैनि आन्था सालोंनायखौलाय थिखांनो होबावलाया सेंग्रा मानसि नालाय लाजियो थावनि सेरेब मोनबाय आंनिया ओमफ्राय बेखौ भाजायाव सिगां ओंखामजों जानो ओमफ्राय बेखौ सेरेबजों थाव होनसै बयलार फावबाय जानांगोन बिमा बुस्थु लोगोफोर जाबाय पाकपर ना फिसानि पाकपर बेखौ आं जागोन बयलार जाया नालाय जायो बयलारखौ बिदिनो जानो बादो गारि फैबाय फिसा गुसु दै होनांगौ आरोना बे गोजान सम बायना एवफ्रामगासिनो थावखौ एसे बुरजा होखाबाय आङो थाव बुरजा नङाबा मोजां जाया ब्रयलारा एकदम माबा गोजाना ओमफ्राय आधाया नै बे दायो ओंखामजों जानो थाखाय सेरेबनि थाखाय ओमफ्राय आरो बुटबो दङ र' सेरेबजों जानो बांसिन ओंखाम ओंख्रि संनाय नालाय आं दिनै गेसावनो संजोबदों आरोना लोगोफोर
मोदोमजोब्बायनो लोगोफोर जि आराम फ्राय जाबाय आरोना एसे दै एसे होनानै फोमोनबावबानो जाबाय आरोना मोननायाथ' मोनखाबाय नै जि आराम जादों आरोना नै लोगोफोर जाथाव जाबाय आरोना जि फ्राय आरामनो दुन्दिया होनानैसै दानि आं बानलु गोथांसो देना होदों नालाय नै बानलु गोथां इदि जाबाय आरोना ओमफ्राय मस्ला होबानो गोमो आराम जासिगोन आरोना नै जि साफा एवखाबाय लोगोफोर लुगैलायनाय आरोना सिथाबाखैबो सारायाव दिनै नै जि साफा सारायाबो सिल जाना दङ ना सिथाबलायाखै हालदै होबाबो आं माने गोबाव एवफ्रामखाबाय नालाय लोगोफोर दायो सेरेबजों यामि होसिगोन आरो आलु गोसा बानायखादों एसेल' नालाय सानैनिल' नालाय लोगोफोर नै जि साफा जाबाय आरोना गोथाव यामि ओमफ्राय दानिया नै दुन्दिया होनोसै आङो दुन्दिया होना दोनसै दुन्दियाखौबो मैया आं न'आवनो न'निखौ मुथासे फुना लाबोखादोंमोन आरोना नै लोगोफोर ओरैबायदि टुप टुप आराम जाबाय जि मोदोमदों सयथि दैखौ फोरानजोबदों नालाय आङो दुन्दिया ओरैनो एसे होग्रोना होबाय आं रसा ओंखारग्रोथोंसै लोगोफोर नै बियो जाबाय मिर्चि पाउदार ओमफ्राय नै बियो जाहैबाय जिरा पाउदार बेखौ होनोसै आरोना वाव लोगोफोर ओरैबायदि यामि जाबाय नै जि गोथाव नुखाबाय आरोना नै जि यामि जाबाय आरोना लोगोफोर दायो आंहा बेखौ एकदम माने सेरेबजों होनो थाखाय खोबना दोननोसै आरोना नै लोगोफोर वाव भेरि यामि नाइस नै लोगोफोर ग्रेभि ओरैबायदि यामि गोथाव वाव बेसेबा गोथाव जाबाय लोगोफोर आयु सोर लुगैदों जानो नै गोथावथार बेसेबा हिट लगायखाबाय आरो संखाबाय आरोना आङो नै लोगोफोर जि गोथाव नै यामिनो लोगोफोर थाइसेनिफ्राय एरायनो हाला आङो ना एरायनो हाला आरोना नै दायो बुट एवलायनोसै आंहा बुट नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर आं दायो बुट एवलायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय था आरोना आं दायो बुट भाजा एवग्रोलायनोसै आरोना सेरेबदो थारमाने बेदर भाजा थाबाबो बुट भाजा लुगैबावो आरोना इसोरो बेनि थाखाय आं बुट भाजा एवनोसै पियास होबाय ओमफ्राय बानलु जाखावना लानो बावदो माइ लाबोनो थाखाय प्लास्टिक बबाय बिबार थैजानो गिनानै सेथ्लायालागै लाबला आरोना गारिखौ बिबार माखाय बिबार बारजोबदों नालाय नै जानिया एकदम साफानो लामाखौ देखायसै आङो जोंहा लामाया नैथिंजाय आरोना ओमफ्राय खिजानिफ्राय ओरै लाना फैसिगोन लोगोफोर ओरै लाबोसिगोन लाबोनानै नैखि लांखा नागिरदों आरोना डाइरेक्ट बाबाया ओमफ्राय आङो बिबारखौ थैजानो गिनानै बेफोरबो मटर जोब्बाय बिबारा नै साफा बारजोब्बाय नालाय थब्रा गोजा ओमफ्राय ओरै लाना फैनानै नैयाव लखबसिगोन आरोना लोगोफोर नै बेयाव ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा सोसिगोन नै न'आव पाका न'आव दोनसिगोन आरोना नै न'आव ओमफ्राय इयाव डाइनिं दङ आरोना डाइनिंखौ बख'नांगोन इयाव सोगोन नैयाव 2 बिगानियाल' इयावल' दोनगोन आरोना 2 बिगानि बेखिनियाव इयाव दोनगोन बेफोर डाइनिंफोरखौ बोखारजोबगोन दायो मोनफैबायानो दांग्रि मोनफैबाय नै लोगोफोर एकदम दांग्रिया नै गारिजों लाबोदो आरोना गारिया नै हाबफैबायानो लामायानो दिगदारथार नै लासै फैबाय थाथोंसै ओमफ्राय नैयाव लखबगोन आरोना लोगोफोर नै हाबगोन ना हाबालै माथो जानिया लामाया गोथौ नालाय नै दांग्रि मोनफैबाय माय गड नै जेने तेने हाबफैबानो जागोनलै नैयाव लखब बिबारावल' थैबानो जागोन आंनिया एमान साफा बिबार बारदो नै जोंहानि न'आ अ मा गड आंसो होसोबोदों माथो गारियालाय नै दांग्रि मोनफैबाय लोगोफोर इयाव दोनगोन इयाव मा जादों थुख्लाखायो नों लंपेन्ट गानलांना दिया अ माय गड थांफिनबाय गारियानो दे आंना दांग्रि मोनफैनायखौ नायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर भाजायानो मोनना थाबाय आंनिया आरामनो बुट भाजासो नालाय जेबो संथ'खायाखै आङो ओमफ्राय मोनबायानो आरोना इयो आङो दा गेसखौ बन्द' खालामना गालांथ'नोसै दांग्रि लखबनायखौ नायनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर लखबबायानो गारिजों बिबारखौ थैजानो गिना जि आजादि सोनो होबाय आङो ओमफ्राय नै खिजाया फांसेया थैबा नै फांसेया थैबा गैला लखबबायानो नै लोगोफोर गोलैबाय अ माय गड वाव खाट्रा लखबबाय अ इदिबो नारनो हालायो खै बिगानि फैखो मिथिला आरोना लोगोफोर नै लोगोफोर बुटआबो जि साफा मोनबाय आरोना नै जि आराम माने ट्रेक्टर फैनायखौ नायनो थांनानै माबा एसे गोरासो जाफिनबावनाय बायदि जालायबाय आरोना नै ट्रेक्टर नायनो थांबाय आङो ओमफ्राय बेदराथ' नै जि साफा मोनखादों यामि ग्रेभि रखम बानायबाय आरोना थावजोंनो फोमोननाय बायदि जाबाय आरो दै एसे होदोबाबो ओमफ्राय सेरेबदो होनसै दायो बाबाया बियार लायनो थांदों आरोना माने सेरेब लोंलानो जखायबो लोंलानो बियारसो लोंगोन मालाय हाजिराफोराबो देन्जार नै फोर जेने थेने बियारखौ होगखांबाय आरोना माने ओइखिसा नैखिसा होदो दावरावथार आरो नैखिसा होदो ओमफ्राय सेंग्रा गोजा नालाय माने नुजायानो आरोना लाजिनो मालाय लोंनायखौ नुजानो गिदो आरोना नै सोजेनबायानो आरोना नै पाका न'आव मानसि थानो मोनाखै माइहासो थाग्रोबाय नै सोजेनबाय आरोना इयाव 2 बिगानि दोनथ'सिगोन गोसारा दोननो हायाखै आं माने सेरेब लोंग्राफोर दं नालाय ओमफ्राय नैखि बिबार साफा बारदोंमोन ओमफ्राय थैजानो गिनानै आं आइखिल' लखबनो लायदो गारिखौ नै ओरै सोबाय आरो इयाव नैयाव ओंखाम संबाथाय गखाथारा आरोना देन्जार खस्थ' ओंखामा मोननो रोंबावोसो ओंखामानो मोनाखै दासो रुखांबाय मोनबाय मोननायालाय
नै मोनबाय नै लोगोफोर आंहा आलुबो सायना लाखाबाय ट्रेक्टराव थांबाय आरो ना नै खिसा लामाजों थांबाय आरो ना नै ट्रेक्टरा नैनोमोन आरो ना लोगोफोर नै थांबाय दायो थांबाय ट्रेक्टरा आरो रोगानो थांबावबाय आरो ना ओमफ्राय दायो आङो नै संनोसै होनबाय बेदरा नै होनोसै संनाया दानिया एवहांबायानो नै सनाफोर एवगासिनो आङो सनाफोर एवगासिनो ओमफ्राय आलुखौबो खम होगोन आङो बुदोबालाय सोलायो आङो बिदिनो आं लाना फैखाबाय र' नों लुगैखायोना थाइसेल' नै थाइसे होफैलायबाय आसोला मोनजालायसिगोन नै बाप्पावै गावा थाइथाम गाहाम नांला दे बारा जानो हाया गगा मोनो थांदो नै बिबोनाङा नारें थाइसे होलांलायबाय आंनो गाइसमोन मोनजालायसिगोन नारें होफैदो नै बाबाय दांग्रि थाबोनायखौ लाना फैदो थाइसे बिबोनाङा नारें थाइसे होफैलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दाहाय बिबोनां सिख्लाया फैबाथाय जासिगोन आरो ना ओमफ्राय दायो आं ओंख्रि संगासिनो आरो ना नै लोगोफोर हाइज्रानो जेने थेने खुरना खांबाय आरो ना ओंखामखौ आङो ओमफ्राय दायो आंनि फाला आरो ना आं जालायनोसै ना लोगोफोर हाइज्राफोरनो खुरना खांबाय आरो ना ओमफ्राय दायो आं जालायनोसै लोगोफोर नै सान्दुं गोसाथार बिरादनो दायो आं ओंखाम जाखांबाय सनाफोर दायो गय जानोसै नै मोदोमफ्रुनो खिखि मोनामलायनाय सोमनाय गय आरो ना जानजि खाफ्राबावलायसै नै जानजि खाफ्रानानै होनोसै जानाया नै गय जाबाय लोगोफोर दायो फाथैबो जानोसै आरो ना फाथै जाबाय जाखाथार आंनिया जाबाय आरो ना लोगोफोर आङो जाखांना हाजिराफोरनोबो ओंखाम सोखाम होखांजोबनानै आङो दुगैनानै फैबावलायबाय आरो ना लोगोफोर नागिरदो एन्जर नागिरदो जोंहा बिबोनाङा गाइसमोन एन्जर नागिरदो एन्जर नै सान्दुं गोसायाव एकदम सान्दुंआ थिं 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 थिंथार नै माइबारिया जोंहाबो माइया हानो जाबाय आरो ना नै गोलैनो नागिरदो माइया जानाबो हानो जाबायलै नै माने साननैसोनि उनाव हाजासिगोन आरो ना नारा हानो फैदो आरो ना बे गथ'आ नै ओमफ्राय आङो ओरैनो माइखौ माबायदि हाखो होननानै नायनो फैदो आरो ना नै बिबोनाङा जोंहानिया बिबोनाङा नै ओमफ्राय जोंहाना नुयो आरो ना माइया लोगोफोर ओमफ्राय हानो जाबायानो सना कालार जाजोब्बाय ओमफ्राय हाजासिगोन आरो ना बियो बेखिनिया हाजासिगोन ओमफ्राय औवा सिंनिया हाजाथ'आ आरो ना बाबा मोनहा हागासिनो ओमफ्राय जोंहानिया सना कालार आरो ना बाबा मोनहा खावसेखि हागासिनो ओमफ्राय खावसेखिनिया बारा एसेबां जाद्रायाखै ससेनिया माइब्रा गोजा आरो बेनो इसो मिथिगौ बेसेलागि हाजायो इसो मिथिगौ इनो खोन्थागासिनो इयो दाउ गावनो लबर लायनो थाङो इयो मा दुस्थ'खा मानसियानो ओइ दाउफोराबो सायाव बिरथिंगासिनो खायमा खायमा नै लोगोफोर दलं मोनफैबाय आं दायो न'आव थांगासिनो वा दे लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थ' बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर